আপনালোকে জানে আমার এই সিংলে মারি অঞ্চলত আমি কিয় আহিছো जेनोब्ला नैबे एस शकिं बयजोंबो सिनायजानाय एस शकिंआबो मानाव गेदेर दिपेन बर' सारा जुदि जेनोबा उदालगुरियाव जुदि जेनोब्ला आंखौबो नोङो थैजासिम बे ससियेल मिडियायाव आरो माब्लाबाबो नुनाय नङा नोङो एस जकिं बहुत लेट रिप्लाइ हरगासिनो दं आङो माने फिथाइयाथ' दिनै ओंखारजोब्बाय बेनिखायनो मोजां केलकुलेसन गैयाब्ला फिल्डआव नलेज गैयाब्ला खोथाखौ बारहावायाव ओरैनो बुंनानै निजेनो निजे बरबाद खालामना लानाङा दिनै एस जकिं बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंनानै दिनै गाव जाखिनि खोथा होदोंमोन बे दिनै बिथाङा बेखौ मावफुंगोन ना मावफुंला बबेनिफ्राय जागायजेननो आङो सानबाबो सानख' हायाखै जायखिजाया जियानो हक आङो गोलाव सम आपडेट होयिनि गोबां खारन दं गोबां रिजन दङ माने ओरैबायदिलै जोङो मोजां मावनायखौ ससियेल मिडिया बा मोखां बिजाबफोरावहाय बांद्राय फोसावदिंबाय थायोब्ला माने मा जायो जों आगानसे स्टेप जेनेबा एडभान्समेन्ट जों जुदि खालामोब्ला जोङो बै आगानसे आग बारायनायखौ जोंनि सुथुरफोरा माने बिसोरो जोंनि प्लान पलिसिफोरखौहाय मोनथिजोबो आरोना ओमफ्राय बिथांमोनखौहाय एलार्ट खालामनाय बायदि जायो स्पष्ट खोथाया बेनो बेनि थाखायनो आङो नैबे 15 दिन 20 दिनसोआ इलेक्शननि सिगांबो बिदि गोबां फोसावनाय जायाखै आरो जों बबेथिं खारदों माबोरै खारदों बै जिनिसफोरखौ आं आपडेटबो होनाय जायाखै गोब्रामनायाथ' अनेक गोब्रामबाय थादों दा फारि फारि बुंलांजोबोबा नैबे 10-15 मिनिटनि भिडिअ'आवहाय आं फोजोबनो हानाय नङा जिहेतु गोलाव मोनसे जार्नि जों फैयै फैयै दिनै थाङै थुङै गल्ला मोननैखौ बिथांमोना मोनजानो हाबाय बायदिसिना बुंथारदों नङा होमबा दा आं बिथांमोननि साफा साफा इन्ट्र'खौथ' होला नैबे ससे सानै साथामसोनिखौ आं होनोसै जियानो हक नोंथांमोना बेखौ नायनानै माबायदि सानो मा कमेन्ट्स हरो फोरमायहरदो बाखि रिजाल्टआथ' ओभारअल बहुत मोजां एक्सपेक्टेशननि बहुत सायाव आरो आसा खालामदों रायजोफोराबो जे जोङो फैबाय थानाय समावहाय जाखिनि खोथा होबोदोंमोन बेखौहाय लिडारफोराबो नोजोर होयो आरो मावफुंनो नाजाजोबो बाखि रायजो राजा नोंथांमोन नैबे बिथांमोनखौ नायग्रोदोलाय ओमफ्राय आङो फंनैसो जोबथारनाय मेसेज हरनो सानबावदों आच्छा रायजोफोर गोबाङानो आंनो फन हरगासिनो दङ सोंहरगासिनो दङ बमा गावनो गरनैसो थाइनैसो एसे खाना जास्रानो दा बेफोरबायदि अनेगा हरदों दा आंबोथ' बिराद गिदिर लिडार नङा जोंथ' ओरैनो नोंथांमोन बायदि साधारन मानसिसो जों रल लादों एक्टिभलि पारफर्म खालामदों BPFनि सार्थ'आव जोंनि BTCनि जौगानाय खामानि मावनांगौनि सार्थ'आव दा बेहाय आंहा बेबायदि गोहो गैया आं नोंथांमोननि लुबैनाय बायदि आं गासैनोबो हरजोबनो हाया जा एसे एनै आं हायो आंनि निजा बेक्तिगत पकेटनिफ्राय आङो थांनाय इलेक्शन समावबो गोबांनो होदों खाना जाहोदों खिन्थु आं मोनसे खोथाखौसो सानो जों जाखिनि खोथा बा गभर्नमेन्टआ जाखिनि खोथा होदोंमोन केन्डिडेटफोरा बिजाथिफोरा बिथांमोना बेखौ मावफुंथारनांगौखौ जोङो नारसिनगोन बाखि खिन्थु दिनै जोङो बेबायदि खाना खुजा जानानै फैसाफोरखौहाय बेबायदि एक्सट्रा खाना जानायनि बिदि फैया दा बे हिसाबै जोङो एसे बुजिलायनांगोन मावनांगौ खामानिफोरखौ जायाखैब्ला नोंथांमोना जोंनो खोन्थाहरनो हागोन जों बेखौहाय नारसिनगोन जों हाइलाइट खालामनानै होगोन
जों बेनि फारसे प्रेसारखौ होगोन जाहाथे खामानियाहाय मावफुंजाजोबो नैबेखिनिखौ जों मावनो हागोन खिन्थु जों बिदि फैसा लुबैनाया गोबां लुबैदों दा बेफोरबायदि जों हरनो हाया जोंबो जेने थेनेसो सोलियो आरोना दा बाखि जियानो हक रायजो राजाफोरनिसिम आंनि फारसेनिफ्राय आंखौ सापर्ट खालामग्रा नोंथांमोन बिटिसिनि सारा बिटिसिनि जायफोरा आंखौहाय गोबां अनसायबोदों दिनैसिम आरो ट्रास्ट खालामदों मोनसे नैबेनि थाखाय आंनिफ्राय हेल' एसपि ब्लगनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम आरो जोंनि जि थांखि बे थांखिसिम जों सौहैनो हायो बेनिखायनो जों ज'यै आरोबाव आवगायलांनांगोन मोजां जादों गाज्रि जादों बेखौहाय फिडबेकखौ नोंथांमोना हरनांगोन मा नुदों मा नुवाखै मा जादों मा जायाखै बेफोरखौ नोंथांमोना जोंनिसिम खौरां हरनांगोन जों बेखौ आरो सोराङावहाय लाबोनानै होगोन आरो लिडारफोराबो जाहाथे नोंथांमोनाबो प्लिज रायजो राजाफोरा ओरैबायदि सेन्टिमेन्टजों एबारहाय बिपिएफखौ बिटिसि इलेक्सननिफ्राय लानानै नैबे आसाम एसेम्ब्लिसिम दिल्ली चल'नि जे स्ल'गान दिनै फुलफिल खालामबाय फोथायबाय बे फोथायनाया अरायथा थायो नैबे खावलायनाय बाखि अल दा बेस्ट जोङो गोबां खामानि मावलांबावनो दं लोगो मोनबावसिगोन ज'यैनो बेबायदिनो गोदान आपडेट लानानैहाय बाय बाय